Hello everyone, good morning. बयनिसिमबो नै आङो दिनैहाय बेरेफुंजानि मर्निं वाक खालामफैबाय। बे जाहैबाय ना सिखारगौमोन आं मोखां सुवाखै नालाय ओंखायनो एसे दिन्थिलांबाय आं लामायाव सान्दुङा रोमै रोमै ओंखारबोबाय। आं सानो आरोना जेसेबांखिनि थाखा फैसा थायाथों मानो नोंनि देहाया थिग नङाब्ला बा नोंनि सोलेरफ्रा बा नोंनि देहा मोदोमफ्रा जुदि मोजां नङाबा जेबो लाब गैया लोगोफोर। बेनिखायनो जोङो जेसेबां हायो खस्थ' खालामनांगौ। नङाबा मा जाहैबाय गावनि देहायाव मर्निं नङाबा मा जाहैबाय गावनि देहायाव ओरैबायदि जुदि सानफ्रामबो नोंनाव थाखा दं फैसा दं धोन दौलत दं ओरैबायदि नों जायो लोङो उन्दुयो नङा होमबा बे जाहैबाय मोनसे समावहाय गावनि देहायाव बा गावखौनो गाव माबा मोनसे खैफोदाव लानानै फैगासिनो दै नोंथांमोना। ओंखायनो जेसेबां हायो फुङाव सिखार थाबाय बास मोजां एक्सारसाइस खालाम अब्लासो नोंनाव माने जागोन। नोंनि देहाया जुदि थिग नङाब्ला नों हाजारखि नोंनाव माने नों मोजाङानो जा जियानो जा नों माने साननोबो गोहो गैया माने मावनोबो बोलो गैया जागोन आरो ओरैफारसे नोंनाव मा जाहैगोन जेबो माने नोंनावहाय जाहैनाय नङा। बेनिखायनो आं सानो थाखा फैसा गैयाथों जाथों गावनि देहाया मेनटेन खालामनांगौ आरो गावनि देहाखौ मोजां गोग्गोम गोरा राफोद खालामनानै लाखिनांगौ होननानै आं सानो आरोखि। बेनिखायनो आं सानफ्रामबो फुङाव सिखारनानै बेफोरबायदि थाबायो नुदोंना। खारनोथ' बारा हाखाला एसे खारखांबाय अब्लाबो दायो बेरेफुंजानि फैनानै आङो नैबेखौनो नोंथांमोननो भिडिअ मोनसे लानानै फैबाय आङो। नोंथांमोना मा सानो आंथ' मोजां मिथिला गिदिंलांफैनोसै आं दायो न' फारसे। माने मा जायोना सानफ्रामबो बेरेफुंजानि थाबायनानै सिखारनानै थाबायोब्ला माने गोसोखौ माबा मोनसे स्रां मोनो आरोखि। गुड मर्निं एभ्रिवान बयनिसिमबो। अके